नै बाजै मोनफैबायानो अब्ला नोंसिना न'आ नै मोनफैनायाथ' मोनफैबाय ओमफ्राय ओजोंहायसो थाबावगौमोन आं नाथाय नोंनि नोंदा दंना थै मा जानोब्रा आदैयालाय बाजै जेबो नङाना रायलायबाबो रायलायजायोलै माथो जानो अब्लाबोलै मेहेर आङो बोरैबा मोनदों बेखायनो फैबाय आं थाबनो नङाबाथ' गोसो गैथ'वामोन आङो दे नोंसिनि खोथासैलै बाजै गिबियावनोथ' मेहेर नों आंखौ बाजै होननायखौ बन्द' खालामदो आइया बाजै होननायखौ गाबज्रिनायखौ बन्द' खालामबा आं नोंखौ मा गाबज्रिबावनो दे नाम लाना गाबज्रिनाय एसे बोरैबा मोनोलै दाना मानो बोरैबा मोननो दे सिगांलाय बोरैथो गाबज्रियोमोन सिगांनाथ' एसे थेवबो खोथाया बेलेगमोन दाबो एसे खोथायानो बेलेग जाखाबाय जानायालाय ट्राइ खालामसै बिदिबा ना मा होनो थुनथुलि एबारसो थिग जादो दे इनिफ्रायथ' नों आंखौ दोनफैनायनि थाखाय थेंक इउ थाबायसै आंबो एसे हाखु दाखु जाबाय नोंखौनो दोनबोबायलां जागोनलै बाजै जागोन ओमफ्राय गारियाबो आंनि नङा लोगोनिसो बोरै जायाखैलै मेहेर आगोलावसो माथो बाइक साब्रंबाय थायोमोन माथो नोङो दा ओमफ्राय माथो बाइकखौ लाफिनासै बाबायलां बाजै लाथ'वासै आरो उनाव नायनोसै मा जायो दे अब्लालाय ओमफ्राय आसोल नों जिरायनो ना दानो थांफिनसैबो बैसागुआवसो फैनोसैलां बाजै नोंसिनाव संना दोन जेबो रिस्ता गैयाबाबो आदाजोंसो गैयाथ' जोंजोंथ' नङाना फैगोन दे आङो नों हले गाज्रि मोननो मोननाय नङा दै आं फैगोन लोगोजोंबो फैनो हानाय हारसिंबो फैनो हानाय खोन्थाबानो जाबाय बिमानो आयु बैसागुनि दानो बुंखाथारबाय दे फैदो आरोहाय फैनो लुबैदों नालाय लोगोफोरजों फैबाबो जेबो नङा आं आइखौ बुंना दोनगोन दे ये हुइना बात बाजै सरिलै खुगायानो बेल' थांफ्रांबा माथो खालामबावनो आंलाय माथो बुंबावनो आरो नोंबो बेखौनो गाबज्रिबाय थायोबा नाथाय लासै लासै आंखौ बाजै लेंनायखौ खम खालामबानो जासै आरो बेखौथ' हागोन ना हाया मोनथियालै आखिथ' ओमफ्राय मिलिसानि बिमा गदायाथ' मा जामारगोन दे बेनो बिदि मानसि बुथारलायनो हादोंबाथ' खम आसोललै बियो महा आसलि बियो सैथानखासो आरो आं नङा होनबाबो बेनो खाथार आंहा फुरा सन्देहल' नङा 100% सियर जाबावबायसो आं दायो साजाथ' मोनखागोन बियो दाय मावदोंबालाय आइनिफ्रायबो गखानाय नङा जोंनि गुमैनिफ्रायबो गखानाय नंखाला नोंबो सिगांनि साख्रियाव थाफिनबा मोजां जासिगौमोनलै दा ओमफ्राय मारैथो बिदि जाद्रायखोथाय बाजै आं एसेबो गोसोफ्रानो मोजां मोनथारलालै जानांगौआ जाखायोलै मेहेर दे अब्लालाय बाजै आं थांथ'नोसै दे दे माब्लाबा फै ओमफ्रायो औ जागोन दे साइख्लंजों सफैबायानो औलै उरायना नोंथ' दा फैसो होन्दोंमोन थेवबो आं फैबायलै लोगो दसे हमनो होननानै ओजों दिनै आंहा मोनसे फिसा खामानि दङ बाजैनि सनाखौ फानहैथारनांगौ बेबो आरो मा लोगो हमनो जाबाय दं ससे थांफानो हागोन दे मोजां जाबायसो आंना गथ' भाराया बासिगोन मा जाखो उरायना आंखौ नुनानै नों हेपि नङा नामा मानो हेपि नङा जानो दे नों आंखौ लोगो हमनो फैबाय थायो एसेबां केयारिं लाभारमोन नालाय आरो आं मानो खुसि जाया जानो जायख्लं बुंनाय नोंनिफ्राय बेबायदि राव खोनानानै गोसोखौनो मोजां मोनलायलायोलै उरायना नंगौना ओमफ्राय नों बहा थांनो नागिरदों होन्दोंमोनलाय जायख्लं आङो खोन्थादोंमोन ना नोंनो माथो जोंहा माने आब'नि माने गुमैनि बिमाया थैबायनोलै बेखौनो लेंहरबाय थादों नालाय थांनो नागिरदों बेनिफ्रायथ' जाबायदि हालोदाव मोनदोंना जोंहा गुमैनि बिमाखो मा औब्रा उरायना सोरबा हाग्रायावसो लांनानै सावबावदोंमोन सावफ्रामनायखौसो मोनबावबाय बेखौनो दा आरो गुमैनि बिमासो ओंखारबायना नंगौना नङा सानबाय दंमोन बेसेबा गोबावनिफ्राय गोमानाय मानसि दा सन्देहआव बे माबा गुमैनि हिनजाव गोदायखौनो दङ आरो दाबा नंगौना नङा मोनथिला आरो पुलिसासो मिन्थिसिगौ माय गड नोंसिना न'खरावबो बेफोरबायदि दुखु जायो आरो न' एसेबांबो दुखु जाबाय थानांला दे मानो होनबा नोंसिनि गुमैनि बिमासोथ' खोथाया बे नङा माने जोंहा आनैया जोंनि आनै मिलिसानि थाखायसो आङो गुमैनि बिमाया माने एसे केयार खालामसिनोमोन नालाय दाथ' गैलाबा जोबोद दुखुनांथाव बाथ्रा येस नंगौनायाथ' नंगौ नाथाय दे थाङोबालाय थांनांगोन आरो ना न'नि मानसि जेराव औलै उरायना दे होमबाना आं बारा गोबाव थाथ'ला दिनै थांनोसै दसे नोंखौ नायथावथावसो फैखादों आङो दे होमबालाय साइख्लं आं ससे थांफानोसै बिदिबा आंजों नामा हजोंहाय थाद बुद्धु नोंजों नङाब्रा माने नोंजों थांगोन नाथाय नों जेराव थांगोन बेयाव नङा आं एसे आलदा खामानियाव मार्केटाव थांनो नागिरदो मार्केटाव मा लायनो बिदिनो दङ ब्लाउस गांसे सुदोंमोन ना बेखौनो लायनो ओमफ्राय साइख्लं फैसा दंबा होलांदोलै ब्लाउसखौ बर'नायाव आंनाव दा फैसानि एसे सर्ट जाना बर'नो हायाखैमोन दा आरो अट' भारा नांगोन मागोन आंनावबो बेसेसो दंथाय 1000सेबा जागोन ना उरायना माने 1000सेखौथ' आंनो एसे नांगोन नों बे गारिनावलाय आरो मा बेसेथो फैसा थानोब्रा फैसा थाबाबो हरखाया होननो हरखाया बारा जागोनलै जायख्लं जागोन दे 1000सेबाबो दे होमबालाय ओमफ्राय ब्लाउसआ ना नों लाबोयोबा गाननानै दिन्थिहरबानो जाबाय माबोरै जागोन दे जागोन इनिफ्राय माबा जायख्लं ओमफ्राय बेफोरखौ दोनथ'दो साइडआव नोङो आइजों रायलायबायना बे बिजनेसनि खोथाखौ फैसाखौ
रायलायनायाथ' रायलायदोंमोन उरायना एसे सम नांबावगोनदां मानो होनबा दाथ' आरो न'खरावबो बिदि जाबाय आरो आइनावबो हठात बबेनिफ्रायथो मोननोना एसे सानग्रोनांगोन जायखिजाया रायलायबाय दङ आइया मा सानो गाव होमबालाय एसे थाबलै जायख्लं न' माने जेसेनो थाब बिजनेस जागोन एसेनो मोजां जागोन जोंनि जुलियाबो खालामनायाव जेबो प्रब्लेम जानाय नङा आरोना नोंनि आइनि नायल' जाल' सासेल' बिहामजो जागोन आङो नंगौना सना येसलै जायख्लं येस आरोबा आंनि सना नों मिथिगौना उरायना आं नोंखौ ओरैबायदि मोजां मोननो हमबायना ओरैबायदि जेन माबोरै फोरमायबावनो आं खुगाजों फोरमायनो राव गैला आरो आं मिथिगौ जायख्लं नोंसो आंखौ माब्लाबाबो थखा होआबानो जाबाय दे आरो होनोबो मोनखानाय नङा होआलै सना आरोबा आं नोंखौसो गियो नोंसो आंखौ माब्लाबा समाव आंथ' आरो बेफोरबायदि माब्लाबाबो सानखाया मानोना नोंखौनो आइ लाभ इउ थोखा जेब्लायबो मोजां मोनखायो अब्ला थुदो थांनोसै दा लेटबो जालायलांगोन दे थुदो आंखौ मिटिङाव थांनोबो लोगोफ्राबो लेंहरगासिनोमोन मिथिगौना ओमफ्राय थांनायानो जायासै आंहाबो गैयालै जायख्लं थांनोनो मोनस्रायासै न'आवबो बेस्थ' नालाय नायजागौमोन सानैजों ने थांजागौमोन मिटिङाव दालाय आरो माथो खालामबावनो जेबो नङा दे से नै थाम ब्रै बा द' स्नि दाइन नै माथो फरायनोबो रोंफ्रामखायोआनो स्कुलावबो थांदों खोमा नोङो ओंहो आयं ओमफ्राय ना आङो रोंदों आदायानो आंखौ फोरोंबायना ए बि सि जाबाय दे जाबाय दायो फरायबाय थाबानो जाबाय दे ओमफ्रायो बिमा बिफायालाय दंमारना गैया नोंना देनाय बुंनाय बिदायाथ' मा साननानै बेफोरबायदि गथ'खौ लाखिखो लेखाबो बायना होफैबावबाय माबा लेखा फोरोंबावबाय ओइ गथ' मोजां खिन्था आं मिथिगौ नों बुजिद्रायबो नङा नोंनि आइ आफा बहा दंमारो आरो नों मानो बेफोरबायदि फैमारा आंना रावबो गैया आयं रावबो गैया होमबा मा बारजों उजिदों नामा नोंलाय नोंना रावबो गैया आरो बिदि आलाय सिलाय मानोथो जायामोन नोंलाय नों सिखावथ' नङा मालाबा जोंनि न'निफ्राय बिदि लानानै खारनो आयं आं सिखाव नङा ओमफ्राय आंना रावबो गैमारखायाथ' आदायानो आंखौ लाबोदों ना नोंदायालाय गोसोआनो गलिलाबायखायो बेना बिदि अन्थाव बाथाव नुबाथाय महरावल'सो नायो दा बियो गोसो सिङावबा मा आजिखालि गथ'बाबो भरसा खालामजायाहाय बिहामजो अखाफोरखौ दिलाबोमोन स्रायनो संसार जाफैदोंमोन आंहाबो बिहामजोनि अननायाव दा आराम बिहामजोनि गुदुं संनाय खावनाय मोनजासिगौमोनहाय आयं मा ओंख्रि संदों नै फरायनाया दानो ओंख्रि मोनथिनो लुगैलायथारबाय नोङो फरायनो होदों बिदाया एसे मोजां फराय गोसो होनानै आरोबा आङो दहाय ना मोदोमदोंमोनथ' गन्थंआव ना मोदोमदोंमोन मावजि आरोहाय मावजिफोरनासो बिदि नोंना गन्थंआनो मावजिनि नालाय बेखायनो ना मोदोमलायथारबाय आंना मावजिनि नङाथ' आयं नों ना एवदों दाना एवनायालाय एवदों नाथाय दानो मोनजाथ'आ ओंखामा नोंदायाबा आरो माला फैबावगोनसै दे फरायथ' आयं आं ABCD A for apple B for ballखौ आं फरायना खिन्थानो नाङा दे नाङा खोनासंथ'आ आङो मालाय बयबो बिहामजोनिल' खोथा रायलायथारोहाय गामियाव बयबो बिहामजो मोनसावजोबथारबाय आंहासो गैया रायखुमाथावथावबो गैया आरो बाख्नायथावथावबो गैया मा होनबावनोसै मालाबा हनै सोरबाबा बिहामजोखौ बाख्नायसोयो सोरबाबा एसे मायावबा दाय जायो आंहा गैया आंनि फिसालायानोथ' मानो जुलि खालामबायो होमबा बे गोदो बे खानाय थंब्रे खालामनानै जि थांबायना बेनि थाखायनो बेफोरबायदि जानानै थाबायहाय गोसोआव दुखु मोनहाबबायना गथ'आ आयं मा आयं बिलाय दा मोनजागोन दसे थानानै दसे फरायबाव आदा फोरोंनायखौनो फरायखागोन आं आदाया आंखौ फरायनो थिनबाय थादोंना दासो न'आव फैफिननानै हां फैनाय बायदि मोनबाय आङो जिउखौ दासो नङाबा साला बेयाव थानानै उसुबिदा बोरैबा मोनथारबाय थादोंमोन आंखौ सानखौ नुनानै मानोबा दाना सानखौ लोगो मोनबाबो आंखौ एसेबो फिलिंस फैयालै अनखांनाय अननो ओंखारनाय मानसियानो नायबानो मोखानो बोरैबा जानानै थाबाय थाखायो नालाय फारसेथिंजाय बिनि एटिटिउडआबो जोबनोनो थांखाया मालाबा मोजां माथो होफेरनाय बियो जेन'बा आं सिगाङावथ' आं बिजों नांलायबाबो बे मोजां माथो होयोमोन नाथाय दा नङा उल्था जाबायलै सानाबो आसलसो मोनसे होननायावनो दङ माथो समजों लोगोसे सोलायखायोथ' मानसिसो ना बहाथो सोलाया जानो मा होनदों औलै बे आंनि एक्स फिसाया बेखौसो गाव लोगो मोनहैबाय आरोहाय बेयाव नोंसानि फेमिलिजों बिसाजों जमा नालाय बहाथो लोगो मोना जानो दे
बेनोथ' जेबो नङा दे ओमफ्रायथ' जि गोबाव नेहोबायलै फाग्लि नोङो आंखौ ओमफ्रायथ' अयथासार बाखाबायमोन आं नेनाय बुस्थुखौनो बायो आङो फाग्लि दसेखौनो नेनो बालायबाय ओमफ्राय थांनो ओंखारनायाबो आयासो जागोन जा गोबावनि उनावसो क'क्राझार थांनो नागिरबायलै आङो गोबाव जाबायमोन दिनैसो थांनो मोनसिगोनलै मानोथो थाङा नोंलाय आंजोंबो माब्लाबा थांबानो जायो फाग्लिलाय समानो जायालै सम मिलायाना ओरैनो बेरायबाय थानो आगोलावसो बेराय मोनजायोमोन दालाय आरो बहा बेबो आरो समजों लोगोसे गासिबो चेन्ज जायोनो औ ओमफ्राय नोंसिना जाबायबा गुमै फुंखा सफैबायानो माथो नोङो औलै सिस्टार ओमफ्रायथ' नै खोन्थाबाय थायोना जोंनिया नोंखौ बिराद खोन्थाबाय थायो दिनैसो लोगो मोनबायलै लोगो मोननानैल' मा जानो जोंनावबो थांनो नांगोन नोङो गुमै आब'खौ एबार बैसागावनो लांखासिगोन आरो नोंलाय दे जागोन मानो थाङा जानो बेना बिदिनोसै आरो र' जाबाय जानायालाय ओमफ्राय नैबाव माबा माबि एसे लानि आं र' लाबानो जाबाय दे दा आं बे गारियाव नेनोसै फैदो नोंसोरो औ दे नों थांदो गुमैया मोजां जाखागोनहाय मोजां जाबाथ' जाबाय नाथाय गिनायबो मोनसैलाय लाङो एबार बैसागु दुमफेरे फेरे फे जासिगोन आरो बेलाय मा नोंलाय मानो गिनांगौ दे गासिबनिबो लायबा गाज्रि जायाना सोरनाबा मोजाङैनो जाखायो नायना गुमैया जि अनो मालाय नोंखौ दानिफ्रायनो खथ' अनो देनांबो अनखागोन बे अननायालाय बिदिनो उनावसो हाबानि उनाव सोलायोना मायो आं दखानाव माबा लागोन दे ओइ गयखौ लानो दाबाव दे गय फाथै सुनै लाजोबखा जरदाल' जाया आङो एकदम बुरियानो लाजाखायालै नों थुन्दुलि आंहाय बिदिनोखा ओमफ्राय आंखौ साइसथ' नुदोंना देलायलाबायबायला आं जाबजोबनो बांद्राय मेकआपखौथ' आं खमैनो लाखायो जेनेबा नों आरो साइस नुवा जानो ओरैनोबाबो सिम्पोलैनो बेस्टखा नोङो नंगौना दे थेंक इउ नायबाय थानाय आंनि सनामोनखौबो दे होमबाना बायथ' दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय लोगो मोनफिनसिगोन नोंथांमोनजों नेक्स्ट एपिसडजों दै सनामोन नायनानै बोरै नांदों खोन्थाहरबानो जाबाय मोजांबाबो गाज्रिबाबो भिडिअ'आथ' एसे गुसुं जाबायलै एखिमोन लाबोनो हानायखिनिखौ लाबोबाय थेवबो नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय कमेन्टजों लोगोसे लाइकबो होनो बावाबानो जाबाय दै सनामोन लोगो मोनफिनसिगोनलाय बाय बाय थांथोंसै जों